खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आं गोबां सान जाबाय इउटिउब चेनेलाव भिडिअ ब्लग हेगारनो हायाखै मानोना आंथ' थियेटाराव दंमोन जों माने फ्रि टाइम एसेबां मोना लानो सानबाबो लानो हाया बिब्दि दा फैयै फैयै जोबनाय टाइम फैबाय मोननैल'सो पेन्डेलसै नै दा जों बाक्सा उदालगुरियाव गागासिनो दं बेनि सेकेन्ड नाइट बेनिफ्राय लास्ट क'क्राझाराव दंबावो मोनसे बेनिफ्राय जोंना बिदाय जासिगोन आरो न' थांनो मोनसिगोन अब्ला आं नाजानोसै जा हायो भिडिअ होलांबाय थानो गोबाङानो मिथिखादों निउसफोराव नुनानै आंहा मोनसे फिसा एक्सिडेन्ट जादों गारबोनाय भेरेगाव पेन्डेलावहाय सेकेन्ड नाइटआवहाय भिलेनफोरा बिदाखौहाय बुनाय दंमोन बुनाय समाव आं हमथानाय दंमोन आरो हमथानो फैनायावहाय गोरोन्थियावनो नांदों बे दुखु मोनदों बे सिंनिफ्राय माने हाथाया बोरैबा थखनजों बुनाय नालाय थखना ओरै नांहैबाय हाथायाव नांनानै नैथिं गब्लंदों आरो बे दा बुस्थुआ सिलायथावाबो बिराद सायो स'आव माने आं दा खुगा सिनोनो हाया नालाय स्पस्थ'यै रायलायनो हाया डायलगफोरखौ हाया जेरै दा रागा जोंनायफोरावथ' नों एसे राबै रायलायनांगौ जायो बे बुस्थुखौबो आं होनो हायाखै आरो माने गाबनोथ' नों खुगाखौ फेरनांगौ जाखायो गाबनोबो हाला मिनिनोबो हाला बिब्दि जादों आरो थेवबोथ' दा नों मेन एक्ट्रेसआनो आं जाहैबाय नालाय श'खौबोथ' खालामालासिनो थानो हाया गोबां रायजोफोरा मिथिखादों नालाय निमाहा होगोनखौ आंबो सानो मिथिखागोन बुजिखागोन बिथांमोना बिदिनो खस्थ' मस्थ'यैनो जि एसे हायो बिदिनो आं बानायगासिनो दं आरो दिनै जोङो उदालबारियाव दङ सेकेन्ड नाइट ओरैनो थास्लायस्लाय आब'मोना माने आब'थ' क'क्राझारनिसो नालाय बेयो होनदों रौद माबा मा होनो सरि मा होनो बेखौ दारागावखौबो बे नुफेराखै आरो आंखौ लामा सिनायनायखाय लिंबाय आब'आ जों ज' थांना फैनो होननानै जों दा थांनो नागिरदों आरो आगै सिंगार आंजों थाफाग्रा अनजालि बाग्लारि आं ओमफ्राय आब' मालिक आरो आदा मेनाजारजों जमा थांनो नागिरदों आरो जा हायो नोंथांमोन आं दिन्थिलांनोसै लकेसनफोरखौ एसे जों दा थांनोसै आरोना नोंथांमोना नायफालांबाय थादो रबा मायावथो मा बेल हर्न मोजां गाबना गाबा गाबो माने मोननै साइड थायो आं मिथिया थांनोसै दाना जों मोननै थायो मुसलपुर मुम्बाइ जों थांगासिनो दङ आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें मोनबायमोनलै नै मुसलपुर पुलिस थानानि सिगाङाव एसे पुलिस थाना खाथियाव दंमोन आं नै माबा मुसलपुर हायार सेकेन्डारि बारलांबाव नंगौ गेटआ मोनथारनोसै लोगोफोर फैलांबाय थादों दानिया खानायखौ खाना लाबाय नै दसजनसो गांसे लाबोदों एफा मोजां दै दङ दुगैनोसैबो बिब'सिमसो थांनोसै दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै जानोसै आरो खारनोसै जाबाय मोनफैबाय दारागाव बै माबा दं फैगासिनो हो सुटिं लानो फैबाय आं मोननै लाबाय बेयावनो गारिखौबो लाबो जाखायोना खिन्थु जों जाय गारिबाबो फैनायानो जाया आरोना रलै आदा फैगासिनो आंजों माबायाव मिस्टार बडलेण्ड दैमा बेहाय नारनांगोन आरो आं दासो गोसोआव फैदों बे दारागावखौ बबेयाव हटेल दं बैयाव नामा नै बे थाबायनो हायो दैया फिसासो मार्चफोरनिफ्राय दैज्लां हाबगोन ना माबासिगोन बेयो गोथां गोथां मोजां नुसिगोन दा बर्थमान एसे रानस्रावस्राव हा नाङा बन्द' खालामदों ना ओइ नों गोजौआव गाखोनो थ' गाखोहैदो गाखोनोबालाय
दारागाव मोनफैबाय जोङो नै बायदिसिना जानो हायो अमा सावनाय मानाय गासिबो मोनजोबो आरो मोनफैबाय मानो हा सेन्देल गानबावदों जेबो नङा मोजां नाङो नै आं फारसेनिफ्राय लाबोजोबासै मोनहैखानानैसो खाथियावल' एसे लाबाय आरो बेयाव थाबायनो हायो नै ब्रिज दङ बानायनाय समायनाथार हाजोआ बैथिं गाखोलांनानै थाबायनाय आं हानाय नंला ओरैनो बेमारिखा